जों दिनै 2 तारिख सेप्टेम्बर 2023 इंराजि बिसि चिनी राया रिजनलनि उद्योगतै और विशेष थाय YTF तै रिजनलनि टिप्रा मथा रिजनलनि तुइदुल मुंबाइनो जों दिनै और काइसेनगो जों प्रेस मीट खायनि नांखा प्रेस मीट मा खायमाने अथमहाय थांनाय 31 तारिखआव जत साइमा खाना किसु मीडियाव नुबायखा जों बहायनो दिनै सानि मुसुगु मीडियानि बिसिंतै रायो बिसि और जागो चिनी किसु पाब्लिक आरो जागा रेगा सामुं सावानि थांथानियाव डिमान्ड फ्रम रवानि थांथानियाव बीजेपी नि जारा थेमरक सामुं थांनाय और जागा विभिन्न भावे आरो ऑफिस हारया कासोखा सामुं रया रेगा तंगरिया हनै आरो जागा अनेकटा और बर बीजेपी चिनी बरगनो टिप्रा मठानि बरगनो चिनी रायोनि रिजनल नो अनेकटा बर हेरेसमेंट खायखा एमन की चिनी बुमा बदल चिनी TW जारा तंगनाय ब्रंनि जे जागाव संग्रह थाइदिया गरै ब्रनि पाब्लिक पार्ट लगसन बरक तास खायखा अनेक जागा चिनी 60 बछरनि ऊपर बयस गंजाक ब्रंनो बरक गुसी रखा दाका सापा रखा अमा हायखे अनेकटा बरक खायखा आरो जागा बिसिंगो खायखा आरो बिसिंगो हारवानि बरक नाइलिया अमा हायखेन आफ्राय 31 तारिख गतना अंगै थांखा अमा टोटली जों सामुं जत तांगानि अधिकार तंगमानि रेगा बजतनि बांगै 100 दिननि सामुंनि ग्यारेन्टी दंगो और जागा जों नुखा जों बीजेपी mang लागाथ सामुं तां दंगो तबे और जागा जारा तंगनाय पब्लिक सपोर्टार अब सामुं मायानि बांगै सामुं नावनि बांगै बीसी अफिसआव थांमानि किन्तु आरो जागा तंगनाय जारा बीजेपी नि साकसाकनो लीडर हि वासनाय बरक आरो हारवानि जरा रया बरक विभिन्न भावे बरक हेरेसमेंट खाय सिनि बरकनो बरक बुक्रा सुक्रा खायखा हाय हनैनो जों बनो पुरापुरी प्रतिबाद खायो अमनो सेलेंगो अम हायंगानि कक दंमनिया जों बनो क्राखे अम याप्रि नाव जदि बुसकांरो अम हायंलांके चिनी रायो बारिओ चिनी जत्त ताकुतै बुक्सर सिरिं तंगिया बरक तिनि जत्तनो समय क्राखे तांजाक जत्तनो नांगे सबाव खाजाक जों सामायनो सामुंनि बांगैसे अमते हाय खायंके कोनो समय जों बरनो हाय खलाइसासके याखाय रया हनै और जों तिनि जत्त रायोनि ताकुतै बुक्सर प्रेस मीट खायनि बाद दंखा तारसारा जों सानाय मिया अक्लै नाय सम्भवत चिनी बरमनां 30 किला बागमानि बरमनां MLA बनि लगे मुदय शंकर हुजागनाय तंगु तैख्रक्सा संजय जमातियाबो तंगनाय इसु जोंनो मुखां सलियार तंगु बरक थानाव हाय एरें माजरे बेरै चिनी टिप्रा मठानि रायोनि सपोर्टार रक्सि चेयार टेबिल टक्रोखा हनै थानाव बरक किसु जमा रखा अम टोटली डाला और टोटल MLA जे साखा और जागा वीडियो एडिशनल वीडियो खुद ब प्रेजेंट टंगखौ हनै जों सानाय ऑफिस स्टाफ संग सानाय जदि निरक जे केस न जदि निरक बाहायनो निरकनि प्रेजेंट न जदि सिनि बरक टेबिल रक टक्रो हा करहि निरक जदि छय रक रइ केस अफ रमनि टंगाके निरक बाहायनो जों निरक न बाहायनो क्राक जवाब नानै निरक न जों उत्तर नानै हायनि बाङै मा सानाय जों कोनो सिनि बर आरो जागा एकटा चेयार टेबिल बु टक्रोया याक बरया और बीजेपी नि MLA बनु सप्रांत खायै बरंनि बिसिङाव बरं टक्रो लायै जों खोनाखा थानाव से हारक बायरक प्लेन थांगै सिनि मंगै एफआईआर खायगा हनै किन्तु अम एफआईआर जों ताबकनि खोतालिया अम हायखेने आइगेराव गोबां एफआईआर खायजा और रायोनि अनेक 50-60 जना केस मासाजा MLA बरम गोनां एमन बाबे केस रौ रेगा सामुं तांगानि थां सामुं सावानि थांमानो सन ब केस रौ अफिसआव हारया अम हायखेने हायने 31 तारिखआवबो साथिते घटना न बर कटर के साजबुई चिनी बरगनो हयरानि खायखा किन्तु अमनो जों सानाय अम टोटली फेक्सि अम कोनो जों आरो जागा कोनो सेबिल चेहाब टक्रोया चिनी बरक सुदु सामुं रदि उनै सावनि थांमासे आरो बीजेपी रक जारा तंनाय बरक कासोखा सामुं मा तांगिया निरनो रेगा तांगरिया हाय हनैसि बरक कासोमनि हाय हनैनो जों ताबके क्राक याप्रिनाखा जों अफिसआव थांनाय समबारनि सिनि लागाथ जों रायो बिसि अफिसआव थांनाय जों याकाय रया चिनी आइन टंगु बर बीसी इलेक्शन टानि दिलाखाय निरक जदि हिम्मत टंलाके बीसी इलेक्शन खाइ फुनुबि MLA बाबुनो सानाय निनि क्षमता टंकाके निनि सरकार डाबल इंजिन खोनानो समबा बिसिङावनो नों बीसी इलेक्शन डिक्लेयार खायरदि जबा खायलायने गणतंत्र डेमोक्रेसीखौ जे केप्लाइ बनो बीसी अफिस दखल खायने किन्तु पिया निरक इलिगेल बाबे आरो जागा नांगो नांगिया कन्वेनार हनै जदि आरो साजबै खाय टंकाके जों टोटली कन्वेनार मानेया जों पुरापुरी आरो बीसी अफिस दखल खायनाय चिनी TTADC चिनी कपि लामक फाइजाक चिनी और मनिटरिंग टंगु मनिटरिंग चेयरमैन चंगजाक टंगु जों बरफ बायनो तामुं तांनाय निरक और जागा इलिगेल बाबे जों निरनि कन्वेनार मानेया हायनि बागै
समबारनि जों थांनाय जुदि केबो कासवानि नायलांखे जोंबो क्राक याप्रिनानै जों केबो ताबो फेगिया जों सुदु सामुनि बांनि थांनि हाया चिनि वा तिप्रा मथा जों हानि बामं सामुं थांनाय चिनि बुबाग्रानि दल बुबाग्रा चिनि थिनांनि बांनि सिबाव खायख्लांनाय हुमानि जागाव जों हानो सानाय थिगनो किन्तु चिनि ग्रैबो साराव इसा मासा रेगा सामुंरक सामानि बनो निरक अयनाय जाखांखे जों निरक न बहायनो जों अफिसो हारिया सुलासुरि सानाय निरक बर अफिस ता हादि जदि हिमत टंखांखे भिलेज कमिटि डिक्लार खायफुनुबि आफनो जों दूध का दूध पानी का पानी लायनाय हाय हनैनो जों सानाय अ एमले बाहायनो नाङो नाङिया जदि केस हाजाबो इसिनि बरंनो जेमा टांफायरानि खायखे खबदार खायदि तंदि जों बाहायनो सिं सिं तंलिया नांखांखे जों क्राक याप्रिनानाय जें मनिं लायनाय अमा हायखेनो जों बाहायनो जों तिनि जत्त पपचाक जा सुदु रायया जों 30 किला बागमा जत्त सिनि ताकुतै बुकुस्रक समाय टांजा जों ताबो खायनो याकाय रलिया अमा हाय खायैनो जों तिनि अर जागाव प्रेस मिट खायनि नांखा सिनि ताकु सरकार कांग्रेस सीपीएम कांग्रेस 100 दिनि गेरेन्टी सामंतो मानसि अर जत्त जब कार्ड गोनां जत्त नु मानाय निरावर तानि कासु थाइबा कासुवानि बाताखरै आरो एमले बाबुनो सानाय नों तो एमले खाके प्रशासन लेवल थाका नोंसुरु ताबो बीजेपी नि एमले लियाब्ले जत्त 30 किला बागमानि एमले सी नोंथां मरो सेंटिमेंट खायै जों तिप्रा साबिसिंगो सन रेगा न सब नों तरजा टंखाबा किन्तु अम टोटली साया एमले बाबुनो सानाय नों अमते हाय मोथाकदि नों अनेक सोशल एक्टिविटी सामुरबो तां खायजाक निनि जे सामुंनो बई कखनो अमायके आसामाया किन्तु जे निनि रिजाल्ट बरक मानैना माया हमना टोटली स्टॉप खायदि निनि सीसी मानसि डेड फुट आकरनो बुजबदि आयके डेड फुट बा आधा इंची सा कायके पाइपैनै अमा जों तिनि मीडिया नि बिसिंथि सानाय आहायनो पाइथागो जत्तनो जों क्राकखे याप्रे सेलायनाय जिनि उचित जिनि माथाय जिनि जे संविधान जे तंमनि जों बनो जे कपन आदाय खायनाय जों अयनायखे खाया जों लीगल नि बिसिंथिनि खायनाय सुजरा कप सावैनो जों तिनि जत्त बायर रायबारि इंगै प्रेस बिट खायमिनो अर पाइरखा जतन हामबाय जतन खुमबायखा बुबाग रायब्ल कायसा समों सारनि थानिबो कायसे नु साइ ताका जे 31 तारिख थांनाय मास और जगह पहुंचे र सामुंना तैबे जति प्रम थानि आदम संगे सामुं बावै डिमांड खायनानै थांगै इसा सा जे उट पाते लायमोन आपने कितिंगो ने बीजेपी ने आदम सं जे प्रम थानि आदम संनो जे केस खायनि हजाक माने फरक बुसमा खायजाका ओ पावपुसो जरते कुबि आमत जों बेलायखे काहा प्रश्न कामत जों जत सोशल मीडिया उनुखा खुद एमले थाङैनो किला पीएस थाङै बनि कयेकजन बरक नटलां थाङै आरो प्रेस मीडिया उनुख जाखा बनि याकैनो कपि रजाखा किन्तु फिया बुसुक जना रजाखा बनो तो जों सामाया मत सिक्रेट मैटर प्रशासनिक बेपार साया किन्तु केस केसिनि तिप्रा मथानि मुंगै मोटामोटी 15-16 जना मतन बरक रखना आइके मासं उता इनके जों अमा टोटली अमा आरो जागा इनभल्व करै हाय बरक काहानो बरक एरें एरें क्षमता दं होनै खायखा किन्तु क्षमता सब समय गदुक दंया जदि बे आइन खायखे अमा हारै थांनाय आइनैनो सानाय अमा टोटली निर केस खायमानो उइद्र खायदि जदि उइद्र खाययाके जोंबो लागातो सोबा सेंखा तैसेबा आरो जागा बाथागि हामबाय पाइथागो समों लास समों जे तब एरें बराव जे नगना हाय कबरनि जरा आदम संनो जे केस खायनि जागमन जदि बराव मा के केस एरें खायनि टंगांके नगले नेक्स्ट स्टेप बम हाय नाजागमन যদি এরেং এরেং बाथायाके जिनि वासकनाय जिनि दल तंगु संगठन तंगु बरक बाय सालायै जों वासकै दै बकरां या पेनानाय जों तो याकाय रलिया जों हायनो बरक हानले जों आरो जागा कुदो थाङो लाइसंगु कुरितदि एमनेसि सिनि बरक तो कुरि बिले रां पैसा कुरि लाइ सामं तांचानाय दिन हाजिरा खायनाय कुदो मा लाइसनाय एरें एरें अमनो तो जों मानै नामैया जदि मुथायाके तो सिनि क्राक या प्रिनानाय ता जों नांके दै बटर थांनाय ता सबा अंखालायनाय Sini buri prai sai bosok kasakasi boys kono bro kisah daka daki thailen ha inke oro 24-25 bosor juan baisi kaisa sai bosok kasakasi buri no si bro omo hai khaile hanke ba kisah bai ni boni belai khene